लोगोफोर दायो नै अखा हाबाय थानायखाय जेरावबो थांजाया खामानिबो मावजायाखाय आङो न'नि फुख्रि रुगुं रुगुं खांख्राइ लुनो नागिरदों। ओरैनो थास्लायस्लाय जास्ट टाइम पासनि थाखाय जावबाय आं न'नि फुख्रि सेर सेर। फुख्रियावनो दै दंखायो नालाय बे फुख्रिनि दैखौ लानानै खांख्राइ लुनाय जासिगोन आरो। फुख्रि सेर सेर जा खुरफ्लंनानै दङ। फुख्रियाव दै लायबाय आङो। नैबे जाहैबाय खांख्राइ गावसोरनि खुरनाय हाब्रु। बेखौ लगायदेरोबा माने खांख्राइया थाबैनो ओंखारो। बेनिखायनो आङो गल' गल' जालायलायनाय बिसोरनि गावसोरनि खुरनाय हाखौनो आङो हाब्रुखौ लगायनानै लुहरफासिगोन। बिदि खालामोब्ला थाबैनो ओंखारबोयो आरो खांख्राइया। लुबाय आङो। लुनानै दाना ओंखारबोनायखौ जमनोसै। बे गैया गोनदांलै ओंखायनो ओंखारबोआसै। दा गुबुन गुदुंसेखौ लुहैफिनसै। नैबेयाव लुबाय आङो। बेयावबो बिदिनो खालामबाय आङो। खांख्राइया दङबा थाबनो ओंखारबोगोन आरो गावसोरनि खुरनाय हाब्रुखौ लगायनायखाय। नैबेहा दङ, ओंखारबोगासिनो दङ। मोनबाय, ओंखारबोबाय। गावसोरनि हाखौ होनायखाय थाबनो ओंखारबोबाय। नै मोनबाय खांख्राइया नै। मैथाजों जासिगोन बेखौ बुरजा मोनबाथाय। मेरला दंथारो। मोनबाय गासै माब्रै माबासो मोनबाय आङो। दानिया सायनोसै बेखौ। नै बिदै गोजा खांख्राइया। फुवान होसिगौमोन बिसोरो। बिदै गोजा गोजा गोनां गोजा। सायबाय आङो। नै माबायदि खेबथाबलायदों गावजों गाव। नैबे मैथा बांगालजों जासिगोन बे खांख्राइखौ। बेखौ सायनो होनोसै आङो। हगारलायथाराखै गावजों गाव खेबनाया। खेबग्रा दाबुखौ सिमफायबाय आं बिसोरनिखौ। दायो सायखांबाय आं नै। सायखांनानै बोखावनानै सुजोब्बाय गासैबो। संनोसै। संनो थाखाय नै दायो साराय जानबाय। साराय गुदुं खालामबाय, थाव होनानै एवनोसै। एवबाय। आं रोंजोबैखाय, मोजां एवनो रोङैखाय हिनजावखौ संहोबाय आङो। गोमो खालारनि जाबाय एवनायावनो। हालदै होनाय बायदि जाखाबाय नै। संख्रि एसे होदेरबाय। संख्रि एसे होबाय। आरो एसे एरनानै हालदै एसे होबावनोसै जाहाथे माने आरोबाव कालारा मोजांसिन जायो। दा हालदै होआलासिनो हालदै होनाय बायदि कालारा गोजा जाबाय। हालदै एसे सारना होदेरबाय जाहाथे कालारा मोजांसिन जायो। दसे खोबहाबनोसै बेखौ। खोबनानै मैथा बांगाल बिलाइखौबो होनाय जाबाय। रबजासिम एसे एरनोसै। मैथा बांगाला गोरलैखाय बेखौ एक्सट्रा माने एग्लिलायासै। एरग्लिनांलायला, बे रबजोबसिगोन। दसे सम एरनायनि उनाव दानिया दाखोनजों खोबनानै दोननोसै आरो रबजासिम। खोबग्राजों खोबनोसै नै दानिया दसे सम। दानिया नै बेबायदि जाबाय। रबजोब्बाय गासिबो। दानिया दै होजासिगोन। दसे एरनानै बेखौ दै होनोसै। गैला सेस रबजोब्बाय मैथा बांगाल बिलाइया। दानिया दै एसे होनोसै बेखौ।
दै होनानै फोमोननोसै आरो बेखौ गासैबो रसा हाबजोबनायनि थाखाय दैखौ लोमजासिम होनोसै ग्लाब ग्लाब गोदौ होनानै बेखौ फोमोनसै। दैया जाबाय दाना दाखोनजों दसे सम खोबनानै दोननोसै। खोब्बाय माबायदि अबस्था जाखो नायनोसै। बा उखुन्दै लुन लुन खुलायलायनाय गोदौग्लाबजोब्बाय। मासे फुवा फुवा गोदौदों। गोदौग्लाबथारबाय बे खांख्राइनि रसफ्रा ओंखारजोबसिगोन मैथानि रस। मोनथारसिगोन बारा गोबाव गैला ओंख्रिया मोजाङैनो गोदौग्लाबहोनोसै जाहाथे बिनि रसफ्रा मोजाङै ओंखारलायो मैथानि आरो खांख्राइनि। नै जबनानै बेसेबांल'सै मोनसिगोन दानिया एसेल' जालांलायबाय दसे सम खांनाय जासिगोन आरो जाबाय मोनबाय रेडि जाबाय जाजाबाय। दानिया आं जाबायबो मोननाय लोगो लोगो वाव जोबोद मोजां बहुद बरिया गोथाव। बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर गोजोन्थों।